खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। सतियाव साद' सिखाव हमजादों। रायजो नाङै गाजा गोमजायै सरस्वती फुजा खुंदों। बुलिफारियाव माखासे दाउफोरा सोमोनांथावै थैनायनि सायाव हाग्रा बिफाना नायबिजिरबाय। अकिल गगैनि गेरेन्टि 5 बोसोराव रायजोनि गासैबो नखरखौ दोहोनि खालामगोन। सिखना जोहोलाव बिस्मितनि नखरनो 5 लाख रांनि खहा सुफुंना होबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सतियाव पुलिसनि जेयाव नांदों साद' सिखावफोर। सतिया पुलिसा बरापामनि थिलाथुरि दैमानि साखाथियाव साद' सिखावफोरखौ हमनो हायो। साद' सिखावफोरजों लोगोसे बिसोरनि गंनै गारिखौबो पुलिसा जब्द खालामदों। पुलिसा जब्द खालामनो हानाय गंनै गारिनि नम्बरा जादों AS01TC 2585 आरो AS01RC 1567। मोनसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै पुलिसा बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला मोब्लिब टावारनिफ्राय थार आरो बेसेन गोसा मुवा बेसादफोर खावनानै गारियाव दैखांबाय थानाय समावनो पुलिसा सिखावफोरखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय साद' सिखावफोरखौ फारियै नलबारिनि बदरुद्दिन, जहरुद्दिन, नजरुल इस्लाम, हानिफ आली आरो बरपेटा जिल्लानि सफुल इस्लाम, शाहिदुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। मोब्लिब बिफाना फसंनाय 220 केबि लाइननि मोब्लिब थाराव बाहायनो थाखाय लाबोनाय बेसेन गोसा थार आरो बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदोंमोन सिखावफोरा। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। दिनै बसन्त पन्चमी, सोलोंथाइनि मोदाइजों एबा गियाननि मोदाइजों बिमा सरस्वती फुजा। रायजोनि गासैबो सोरखारि बेसरकारि फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि आरो गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोरा दिनै सरस्वती फुजा खुंदों। फरायसालिफोरल' नङा, रायजोनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दिनै सरस्वती फुजानि रंजानायनि दोहौ। रायजोनि लाइमोनफोरा दिनैनि सानखौ माखासे समनिफ्रायनो नेनानै दंमोन। मख'नो गोनांदि दिनैनि गोथार सानाव फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायारि दावबायनायाव जाफुंसार जानो थाखाय बिमा सरस्वतीनि आथिङाव सिबिनाय होयो। सरस्वती फुजानि समाव फरायसालि फरायसालिमानि लांगोनाजों लोगोसे सोलोंथायारि फसंथानफोरखौ समायना रमायना साजायनाय जादों। फरायसालि आरो फरायसालिमानि फोथाराव समायना फुजा मण्डप आरो पेन्डेलफोर फसंनाय जादों। पान्जामुथिनि हिसाब बायदियै बे बोसोरनि माघ दाननि शुक्ल पन्चमी तिथिया 22 जानुवारि एबा 8 माघ बिस्तिबार हरनि 2:28 रिंगानिफ्राय जागायदों। बे गोथार तिथिया 23 जानुवारि शुक्रबार हरनि 1:40 रिंगायाव जोबगोन। बुलिफारियाव 200निबो बांसिन दाउफोरा सोमोनांथावै थैनायनि सायाव नायबिजिरनो जागायदों हाग्रा बिफाना। सनितपुर जिल्लानि बुलिफारियाव गुबुन गुबुन जोलैनि 200निबो बांसिन दाउफोरा सोमोनांथावै थैनायनि जाथायनि सायाव हाग्रा बिफाना नायबिजिरनो जागायदों। बुलिफारियाव माखासे दाउफोरा थैग्लुंनाय जाथायनि बागै खौरां बिजोङाव फोसावनायनि उनावनो हाग्रा बिफाननि मोदोमाव नांदों आरो बिनि सायाव नायबिजिरनो आखायाव लादों। बुलिफारियाव बेबायदि हाग्रानि दाउफोर थैग्लुंनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो दावराव सोमजिहोदों। बे जाथाया बुलिफारा इरागावनि साखाथियावनो थानाय फोथारफोराव जादोंमोन। दाउथु, सखा, दाउब' आरो गुबुन गुबुन जोलैनि दाउफोरा सोमोनांथावै थैग्लुंनाय जाथायखौ ओनसोलनि मिथिंगा उनफावरिफोरा दुखु मोननाय फोरमायो। जायगानि सुबुंफ्रा बे जाथायनि सोमोन्दै हाग्रा बिफाननो खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफाननि हानजाया जाथाय थिलियाव नुजाथिहैयो आरो थासारिखौ नायबिजिरो। गुबुन फारसे हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला एसेबां गोबां दाउफोरा मानो थैखो बेखौ नायबिजिरनायनि उनावसो आबुं सैथोआ सोराङाव फैगोन। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय माखासे गेरेन्टि होदों रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA अकिल गगैआ। 2022 मायथाइयावनो जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै अकिल गगैआ गेदेर रादायफोर होदों। अकिल गगैनि 1 नं गेरेन्टिया जादों हानि पाट्टा होनाय। रायजोनि मुसलमान सुबुंफोरखौ इभिक्सन खालामना होखारनायनि सोलाय हानि पाट्टा होगोन। 2 बोसोरनि गेजेरावनो गासैबो आबादारिफोरनो हानि पाट्टा होनो रादाय होदों अकिल गगैआ। 2 नं गेरेन्टिया जादों खाजोना रेहाय खालामनाय। बोसोराव खनथामनिख्रुइ बांसिन आबाद मावोब्ला बे हा एबा फोथारनि खाजोनाखौ रेहाय होगोन अकिल गगैआ। लोगोसे मोनफ्रोमबो गामियाव गंबा ट्रेक्टर हरगोन। लोगोसे बोसोराव खनथाम आबाद मावनो थाखाय सोरखारा आबादारिफोरनो बेसेन लायालासे दै जगायगोन। 5 बोसोरनि गेजेरावनो आसामनि साफ्रोमबो सुबुंखौ दोहोनि खालामनो रादाय होदों अकिल गगैआ। मख'नो गोनांदि 2022आव हेंथा दोलोआ दिसपुरनि गोहोआव फैयोब्ला रायजो राजाफ्रा मा खाबु मोनगोन आरो सोरखारा मा हाबा मावगोन बेखौ फोसावदों अकिल गगैआ।
सोरखारा दासिम मावै खामानिखौ मावनानै दिन्थिगोन उकिल गगैया। हेंथा दोलोनि सोरखार फैयोब्ला रोजा रोजा मुसलमान सुबुंफोरा मोनगोन हानि पाट्टा। बेनि अनगायैबो थिङाव खुंनाय दोलोआरि मेलाव माखासे रादाय एबा गेरेन्टिफोरखौ उकिल गगैया होदों। नाथाय उकिल गगैनि बे रादायफोरा बिजेपि आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जादुजों माबायदि फेरफाथियो बेखौ समाजासो खिन्थागोन। क'क्राझार जिल्लानि कारिगाव हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव जिउ गोमानाय सिखना जोहोलाव बिस्मित एबा राजानि नखरनो 5 लाख रांनि खहा सुफुंना होबाय। आसाम सोरखारनिफ्राय 5 लाख रांनि खहा सुफुंना होदों सिखना जोहोलाव बिस्मितनि नखरनो। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोरखारनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दिनै दुखुथिया नखराव नुजाथि हैना सिखना जोहोलाव बिस्मितनि बिसिनो 5 लाख रांनि चेक गथायो। मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे बाहागो लाफादोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। क'क्राझार नोगोरजोंनो नांजाबना थानाय गोजोनपुरि गामियाव थानाय न'आव मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो हाग्रामा महिलारिया थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे सिखना जोहोलाव बिस्मितनि बिसिनि आखायाव 5 लाख रांनि चेक गथायनानै होयो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया दुखुथिया नखरनो माबा मोनसे राहा एबा मदद होगोन होननानैबो बाथ्रा होबोदों। मख'नो गोनांदि कारिगाव सावथाल हारिनि सुबुंफोरनि हानजायारि गाग्लोबनायाव जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन सिखना जोहोलाव बिस्मितआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।